बे गोथार सानाव जोंनि बिटिआरनि सीएम मानाव गेदेर प्रमद बर' सारनि जितु 51थि जोनोम सान बेखौ दिनै जोङो जोंनि नैबे जिल्ला अफिसावहाय जोङो गाजा गोमजायै खुंनाय जादों। बिथांनि जिउआ गोलाव जाथों, बिथांनि साननाया मावनाय दांनाया सुबुं समाजनि थाखाय मोजाङै जाफुंथों बेखौ जों इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों। आरो बिथांखौ दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै सुबुं माहारिनि जौगानायनि जि खामानि मावनाय बे गासैबो बिथिङाव जाहाथे मोजाङै जाफुंसारनो हाथों बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों आरो बिथांखौ जिउ गोलाव जानायखौ जोङो इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों।